आंनि गोसोनि गोदै राव बर'नि गोजाम रमान्टिक एलबाम जाय मेथाइनि देंखोखौ खोनायोब्लानो बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैयो। हाबा हुखा मेल मिटिं मोनफ्रोमबो हाबाफारियाव बे मेथाइनि देंखोआ रिंखाङोब्ला गोसोआ जायो उसुखुथु। बुंनो थाङोब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोखौ बोदोर खालामो बे गोजाम बर'नि एलबाम मेथाइआ। नंगौ, बर'नि गोजाम एलबाम आंनि गोसोनि गोदै राव एलबामा दिनै रुपाथि मायथाइयाव आगान होबाय आरो बे एलबामाव फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन राजु मुसाहारि आरो एलि बसुमतारी बिथांमोनहा। बेनिनो 25 बोसोर एबा रुपाथि मायथाइ फालिथाय महरै दिनै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय गौरां दैसा रुगुङाव सत्रजित नार्जारिनि बानजायनायाव बर'नि गागि फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना मोनसे फालिथाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसे गोबां बर'नि हारिमुखौ मोजां मोनग्रा फावखुंगुर आरो महरगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो बे आयदायाव माखासे फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना खौरांनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखियो। जितु सान फालिथाय फालिदों नोंथांमोना माबायदि मोनदों आरो मा उद्देश्य लानानै दिनै बेयाव नोंथांमोना बेखौ फालिदों? गिबियावनो आं नोंथांमोनखौ जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि गोसोनि गोदै रावनि टिमनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय बावबाय। जोङो जोबोद मोजां मोनदों। मानो होनोबा जों बेखौ बबे उद्देश्यआव बानायामोन, बोरै सानजेनामोन, बबे रुमनिफ्राय जायामोन, बबे बिसनानिफ्राय जायामोन, बबे गान्दुखौ उन्दुआमोन, मा बग्रामोन गोसोखांहरजोबनांगौ जायो। दा बेनो जोंनि टिमा आरो बे टिमाव महेश बिथाङा आंनि फंबाया आंखौ हेल्प होआमोनबा बे जाफुङामोन। ओरैबायदि बे मोनसे बुब्लि दिनैनि साना दिनैनि बुब्लियाव जे नोंथांमोना कुइसन खालामदों, बे ओरैबायदि बियो जोंखौ फेदेरनानै लानायनि बाथ्रा नङा। जों बिराद गोबावसोमोन गावजों गाव लोगो मोनलायैया। बोरैबा 6-7 मासनि सिगां महेश फंबायजों आंजों रायलायबाय थादों जे जोंहा 25 बोसोर जाबाय, माबा मोनसे ज' मोखां नायलायजायो नामा? बयबो एक्ट्रिस जाबाय, एक्टर जाबाय, हाबा जालायबाय, गोजान गोजानाव थालायबाय, गथ' गथाय जालायबाय, जों ओंखाम बोथिसेखौ ज' जानो हाया नामा? जायोबा बबे समाव जागोन, माबोरै जागोन? बोरैबा इसोरनि अननायाव 25 बोसोरबो जाबाय, बाहायनो जोङो लोब्बा लाखिफानानै सिलभार जुबलिखौ जों खुंबाय। दिनै बेनि प्रग्राम। नंगौ, गोबां आर्टिस्ट दंबावो, जोंल' नङा। बर'आव गोबां आर्टिस्ट दं, जाखांफुनाय आर्टिस्टफोरबो दं, जोबोद मोजां मोजां आर्टिस्टफोर दं। बिथांमोनहा गाज्रि मोननाङा। आंबो थांगौमोन, लेंहरजागौमोन, नंनो हागौ आरोखि ना। खिन्थु जों जोंनि प्रडाक्सन हाउस आरो जों खाथि खाला एसे थांलाय फैलाय जानो हानायखौनो जों नायनानै लेंबाय। आरो आंनि गोसोनि गेजेराव बिसेस करि बे गौरांनि दै रुगुं गावनो जागायदों, बिनिफ्रायनो जोबदों। औ, जारिमिनारि जानानै थागोन नङा होमबा? जिहेतु बेनो बर' जारिमिनखौथ' आं बुंला, जारिमिना गाव हारसिंनो जायो। जों जारिमिन खालामनो होननानै खालामाखैमोन बेखौ, नांगौ होननानै बिदिबो खालामजायो। मानो होनोबा आर्टिस्टफोरनि प्लेटफर्मआ बे समाव जोंना गैया। भिडिअ फिल्म खालामो, जोबो। भिडिअ फिल्म खालामो, जोबो। फिसा फिल्म आलायारन दंमोन, खोमसि लामा दंमोन, जोबो। दिनै बिसोरबो 25 बोसोरनि बारलांबाय बबेबा। बिथांमोनहाबो निस्सय मालाबा खुंगोन, आं बेखौ बुंनो थाङा बिसोरखौ। दा बे जारिमिनखौ जों खालामनो सानाखै। जारिमिना गाव हारसिं जायो। नोंथांमोनानो दा दिनै साखि, नोंथांमोनानो साखि। बेखौ जारिमिन खालामनो होननानै जों खालामाखै। जों ज' बे टिमा मोखां नायलायनानै खेबसे लोगो हमनि। सिलभार जुबलिबो जाबाय, लोगोसे दा बैसागु फोरबोबो सोलिगासिनो दं, बेनो। नोंथांनि मेथाइआ खोनासंथावनामोन आरो गोदान सानदों नामा? रमान्सआथ' जोबा, थैजासिम थांगोन। आरो आंनि खलमाथ' खालियानो जोबा, खालि सोफिनबानो जायो, लिरलांबाय थागोन। गाना दाबो बहुद दं, खालामबावनांगौ दं। रिसेन्ट आङो टावाङाव गानदोंलिनि प्लेन खालामदों, मालयेसियायाव। ओमफ्राय जों सानबावदों, एसे आगोलाव रायलायबाय, जोंबो जयै गागोन। बैसोआ एसे जायो बयहाबो, नोंथांमोननावबो जागोन। रला बयहाबो थायो नङा महेश? जों बेबायदि बानायलांगोन। आंनि गोसोनि गोदै राव पार्ट 2 खौ खालामनो जों जोबोद गोसो। ओमफ्राय इसोरा अनोबा
जोंखौ अनोबा जोंखौ नोंथांमोनहा बयबो मदद होयोबा जों बेखौ डेफिनेटलि खालामगोन। बेयाव बर'नि गिबि एलबाम होननानै मिथिनो मोनदों। बेयाव सोर दङ गोसोनि जितु आंनि गोसोनि गेजेराव? बियो मोनथिनाया नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो जों बै समावबो 25 बोसोरनि सिगाङाव मोनथिदों। बै समाव जेसेबां रिपर्टारफोर दंमोन बिथांमोना होनदों लेन्डमार्क आसामावनो खुनु जाफेराखैमोन। मालाबा सोरबा खेबसेनो नाजाबा होननाय भबेस कलिता ना कुमार भबेसनि गानाव जरहाटआव सोरबा सासे मानसिया मबाइल फैजेननायाव खेबफ्लांदों भिडिअ दंमोन। थ' आइडिया बेनिफ्राय फैदों जोंहाबो बिदि जायोबाथ' बे एलबाम नङामोन आरोखि खेबफ्लांनायसोमोन बेहा। मालाय जों ओरैनो मावनो हायो मानो हाया? जोंहा बर'आनो बिराद मैखोम हारिमु दं, आदब खायदा दं, अंगि भंगि दं, फाव फेसन दं, जोंनाव जोबनो गैयै आर्टिस्टफोर दं। जों मानो हाया? बे मोनसे चेलेन्जबो दंमोन, टारगेटबो दंमोन आरो प्लेटफर्मखौ फुवारनांगौमोन। नोंथांमोनहा दिनै नाय बोसोराव सिनेमाया 2-3 जायो बा 10थायानो जायो, एलबामा 100था ओंखारो। बिनि गेजेरजों दिनै बहुद मानसिफ्रा गाव गावनि टेलेन्टखौ फकास खालामनोबो मोनसे प्लेटफर्म मोनदों, नङा होमबा? आं बेखौनो नुगासिनो दं। दाथ' टेक्न'लजिया बिराद बारायबावबाय। जोंनाव गोदो जेबो गैयामोन। गावबा गाव आं बिसोरनो रावबो ब्लाउस गांसे बायनानै होफैनोबो हायाखै। स्न' फुनोमोन ना पाउदार फुनोमोन सोंफेराखै। अन दा स्पट गवायाव थां, मुम्बाइआव थां, फुनबाय गानबाय। एक्टराबो गैया राजुआव, बे आं थोआबाथ' आं बेखौनो गानो। राजु गानखांबा आरो एक्टरनो हरो, माबानो कमल लाहारिनो हरो। बिदिनो खालामबोबाय जोङो। खालामै दिनै 25 बोसोराव आगान होबाय। सोर आर्टिस्ट दंमोन आंनि गोसोनि गेजेराव? आंनि गोसोनि गेजेराव जोंनाव टाइटेल हिर'इन दंमोन अम्बिका किरि नार्जारि, राजु कुमार बसुमतारी, बिनिफ्राय दं जोंहा जयफुल, सिम्पुल, जिउथि, टिना, जबा, गासिबो जों टिमैनो दंजोबोमोन। गासिबो जों दंजोबो। जों बिनिफ्रायनो स्टार्ट आरो रिंकुमनि दङमोन। बिथाङा दिनै शुटिंनि बेस्थ'आव फैनो हायाखै। थेवबाबो जों बिथांनिसिम गोजोननाय, अननाय, हामलायनायखौ जों बावहरदों। आंनि गोसोनि गोदै राव दिनै खोब मोनसे मोजां हाबाफारि लानानै 25 जिथु रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों, माबायदि मोनदों गोसोआव? खुलुमबाय बयनिसिमबो निउस नायग्रा बिथांमोननिसिम। दिनै जोङो गायै गानानै माने 25 बोसोर जाबाय जोंना रुफाथि मायथाइ फालिदों जोङो आंनि गोसोनि गोदै रावखौ। जों बिराद गोबाव जाबायमोन जों लोगो मोनलायिया। दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। बैसागुजों बोथोरजों लोगोसे मिलायनाय मोन्दों जोङो। दिनै आदा सत्रजित बिथांनि अननायाव जोङो दिनै बिराद नुफेरि आर्टिस्टफोरजों ज' लोगो मोननानै जोङो रंजादों, रुफाथि मायथाइ फालिदों आंनि गोसोनि गोदै रावखौ। बिथांबो गोबाव जाबाय, जोङो गामियावनो आंनि गामियावनो हाबा जादों बिथाङा। अब्लाबो जों बारा लोगो मोनलायलायनाय जाया। बिथांमोनखौ दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। थाजिम जादों आरो बै समाव जों गानायफोरखौ गोसोखांदों। माने माबायदि बै समाव जोंना रिफ्लेक्टर इरि बेफोरबायदि मेकआप सेकआप जेबो गैयामोन। दहाय आदाया होनलांदों माने जोंनो जेबो बेफोरबायदि दानियाथ' अनेक आवगायबाय, खिन्थु गोदोनि समाव जोङो मेकआपमेन गैयामोन। ओमफ्राय गावबा गावनो लाइटफ्राबो बेफोरबायदि सुबिदा मथे नङामोन। ड्रेसफ्राबो जों गावबा गावनो माबायदि खालामनांगौ एडजास्ट बिदि खालामनानै माबानाय जादों आरो जों बै समाव। एलबामाव मा रल दंमोन? ओरैनोथ' एलबामा गासिबो गानजोबखासै नालाय, बिदि रल माने बयबो माने दोंफा गान। आंनाबो राजुजोंमोन। आंना एकदम हिप हपमोन आरो गाना एसे। बहा नुजेननानै मा रावजों रायज्लायदों होननाय मुसुखानिमोन। मुसुखा बिथां आदायाबो फैनांगौ दंमोन, ओमफ्राय दिनै सफैयासै आदाया। ओमफ्राय बे राजुजों आंजोंमोन आरो। बे समाव बेसे आङो क्लास 10ल' फरायदोंमोन ना आङो बे समाव। क्लास 10 आं क'क्राझारावनो फैफेराखैमोन बे समाव। आङो शुटिंआ जोबनानै सप्ता खनसे आं मालायनि गानावनो थाफाबाय थानांदों। न'सिम थांनो रोङैनि थाखायनो माने बङाइगाव बास स्टेन्डआव अबाव थायो बेखौनो मिन्थियामोन आङो। आंनि गोसोनि गोदै राव शुटिं खालामबा। ओमफ्राय आङो आब' जबामोनाव थानानै बिसिनि शुटिंखौ नायजोबनानैसो उनाव आंखौ मोनायाव दोनलांलायनो हादों आरो बिमाया जोंना बबावबा लांनानै दोनहैबाय होननानै नागिरफैलायलायदों क'क्राझाराव। बेबायदि जादों, माने गोसोआव थानाय जादों आरो। नोंथांनि
फार्स्ट एलबाम औ आंनि फार्स्ट एलबाम बियो ओमफ्राय बे बोसोरावनो आंनि खाफालनि लिरनाय शुटिं माने फिल्मावबो आं माने आगान होदों आरो खाफालनि लिरनाय सावथुनाव माबादि नुयो बै समनि जिथु सावथुन मुलुग आरो दानि सावथुन मुलुग ओरैनोथ' मेथाइफ्राथ' गोदोनिया ओंथि गोनांजों लोगोसे आं बिराद मोजांसिन मोनो आरो दानियाबो मोजां माने दानिया टेक्न'लजिफ्रा माने गोजौआव थांबाय गोदोना माने एसे आलादा दानिया आलादा मोजां हाइ लेभेलाव थांजोब्बाय बिराद मोजां मोनो दानि रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैयो नोंथाङा बबेयाव जोनोम जायामोन आरो बबेयाव दा नोंथाङा जुलि जाखो बेखौ रायजो राजाफ्रा आंना माने जोनोम जायगाया दांथल सिमलागुरि होननायाव ओमफ्राय आङो हाबा जादों बासुगाव गयबारियाव मेदाम जिथु नायगिरि एबा रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ नायनो लुबैयाबो नुलिया सावथुन मुलुगाव बारा बे समाव आंनि गोसो गोरबो रावनि दिनै जितु सिलभार जुबलियाव नोंथांमोना बाहागो लाफैदों मा फोरमायगोन बे समाव बयखौबो लोगो मोन्दों फुराना आर्टिस्टफोरखौ खुलुमबाय गिबियावनो दिनै बेवहाय बयखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों जेब्ला दा सुथुजितआ फन खालामनानै लिंहरदोंमोन जों बिदि आंनि गोसोनि गोदेराव माबानि 25 बोसोर माबा फालिनो नागिरदों होननानै अब्ला जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय बेयाव सोर सोर फैगोन होननानै आंबो सोंहरनाय जादों ओमफ्राय बयखौबो फैगोन होननायखाय आंबो दिनै नुजाफैबाय आरो जयैनो रंजाबायबो बयखौबो लोगो मोनबाय मोजां मोनदों आरो सावथुन मुलुगाव नोंथांमोनखौ बारा नुबांनाय जालिया माबा मोनसे बेस्थ' दं नामा नोंथांमोना बेस्थ'आ बिदिनो हाबा जाबाय रायजो जाबायना गथ' गथाय ओमफ्राय लेंहरो प्रग्रामफोराव लेंहरनाया खिन्थु जों टाइम होनो हाया आरो गोबां समावहाय टाइम मिलायनो थाखाय जों नुजाहैनो हाया लोगोसे आं मोनसे फिसा जबबो मावो नालाय बेनि थाखाय टाइम होनो हाया आरो फिल्माव एबा सावथुन मुलुगाव फैफिननाय एबा ओंखारनायनि जिहेतु साननाय माबायदि दङ दा इयुन समाव इयुनाव टाइम मिलायबा ओंखारगोन बिराद मोजां मोनखायो गारनो हाखाया आरो सावथुन नोंथांनि एड्रेस आरो दा नोंथाङा बबेयाव हाबा जादों आंथ' माबा गसाइगावनिमोन गसाइगावनिफ्राय आइनि न'आ गसाइगाव बिमा बिफानि न'आ ओमफ्राय आं हाबा जादों दांथल सिमलागुरियाव चिरां डिस्ट्रिक्ट खुब खम समनि गेजेराव पपुलार जादों बर' सावथुन मुलुगाव बेसेबांसो नोंथाङा एलबाम आरो सावथुनाव फाव खालामगासिनो गोबाङानो जाबाय आं हिसाब खालामनाय जायाखै दा बुंथ'नो हानाय नंलादां आङो 15-20तासोनि बारबाय खोमा एसे आरो एसे फिल्मफोरावबो खालामनाय जादों आंनि गोसोनि गोदै राव बेयाव मा गानजों मोसायो आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ हिर' जयफुर ब्रह्म बिथाङानो करिय'ग्राफारबोमोन बे टाइमाव माबादि मोन्दोंमोन नोङो शुटिं बे टाइमावथ' बिराद मोजां मोनखायो जों गानखौ जों ओरैनोबाबो बिराद स्टेज प्रग्राम खालामखायोमोन ओरै हारिमु आफाद ओरै जोंनि साहित्य सभा जेरावखि जाया जों प्रग्राम खालामखानाय जायोमोन नालाय ओमफ्राय जों मिउजिक माबाखौ बिराद मोजां मोनखायो आरो ओमफ्राय बिदिनो ज' रायलायलायनानै बिदि एलबाम खालामगोन नामा होननानै आदामोनहाबो लिंनाय मानायावहाय जोङो ज' ओंखारनाय जादों आरो बैसो बिदिनो क्लास 10 समानानोखा माबा सिस्टारनि बिलोङो बे खुलुमबाय बे सत्रजित नार्जारिनि प्रडाक्सनावनो बानायनाय सेकेन्ड माबामोन नामा बे एलबाममोन सेकेन्ड बेवहाय आं सिस्टारनि बिलोगो टाइटेल संखौ खालामदोंमोन आरो आंथ' बे लाइनाव एसां माबा गैया तथापियाव माने लिंहरनाय हिसाबै नुजाफैबाय सबखौबो लोगो मोननानै मोजां मोनबाय बेनो जाहाथे जोंनि बर' हारिमुवा दावखोलांनो हायो बेखौनो आं हप खालामो थेंक इउ मेगनाव नोजोराव मेगनाव नोजोराव बे एक्सुवेलि आंनि गोसोनि गोदेराव गैया बे सिस्टारनि बिलोआव दंमोन आरो सिक्किमाव जादोंमोन राजुजों माबायदि एक्सपिरियेन्स थाया बे समाव जिहेतु नोंथांनि एक्सपिरियेन्सआथ' बहुत मोजां एक्सपिरियेन्स शुटिंआ दार्जिलिं आरो सिक्किमाव जादोंमोन जिहेतु बे मेथाइआ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ बोदोर खालामनो हायो बिग्राय ब्रह्मनि बिथांमोना नोंथाङा बै समाव माबायदि एक्सपिरियेन्स मोना बे मेथाइजों बे शुटिंआव एक्सपिरियेन्स एक्सुवेलि बे गाना जेथिया ओंखारजेनदोंमोन जे आं बहुत उन्दैमोन खिन्थु बे आंनि फेभारेट संखौनो जे आं खालामनो मोन्दों बिराद आं माने लाखनि खोथा आरो आंनि नोंथांनि मुंखौ मा बुङो आं इन्दु बसुमतारी आंनि सार्टिफिकेट नेमा इन्दिरा बसुमतारी खालि आंखौ इन्दुजोंसो मानसिफ्रा बांसिन मिथियो आरो बेनि अनगायै गुबुन आरो एलबामफोर दङ जेरै मा होनो मनालिसायाव दङ आरो टाइटेलफोरखौनो एसे बावलायलांबाय आं 10-15ता एलबामाव खालामदोंमोन आरो
मुभिया भिडिअ मुभि मोनसे खालामनानै मोनसेयाथ' जायासैयानो ओमफ्राय अर मुभिमोन आरो मोनसेया टेक्सि ड्राइभाराव खालामनो आं माबा खालामबायमोन थ' हाबानि उनावहाय आं हायासै माने नोंथांनि एड्रेस आंनि एड्रेसा आंनि जन्म जायगाया माबा हालादल तितागुरि हालादल हाबा जादों आं माबा बिश्वनाथ सारियालियाव थानाया रिसेन्टलि तेजपुराव सेभ जादों औ जाबाय दे